आच्छा मेहेर भाई बेबायदि दाउ अमा बोरमा बिसिबां खावै खावै जाबाय थाबावनोब्रा मालाबा बुजा जानोसो गिबायलै आङो मालाबा मोनफा मा खम होजाथारगोन जोङो साला होदस एमजे मासि गिखब्रा नोंलाय बे बेंज्लाय थानायाव जेबो गिनाङालै बे रुवाजों सिबला सिबसि सिबलाबायबानो बबेनि बिलाय बुनो फैग्रा बिसोरखौ होस्रांजोबगोनब्रा आङो साला आं थानायाव गिनाङालै एमजे आं थानायाव गिनाङा आच्छा एमजे खावनाया फाब गैयालै खालि नुजानोल' नाङा माखौलाय इसिबां गिदोंब्रा नोंलाय आच्छा बेयाव थाबाय थाजालालै एसे नागिरग्लांनांसिगोन एमजे माखौ गिदोंब्रा गिनाङालै जायखौ मोनो बेनावनो थ्रोब खालामनानै दानला दानसि लाबोलाबायनांगौ दाउ जा अमा जा माखौलाय नङाबालाय माखौथो जानोब्रा जोंलाय बेखारफोरालाय आच्छा थाख्लायमोन नोंसोर आंजोंल' खिथु खिथु फैफालै बै एक्सट्रा इउटुबारनि हिनजावा बै गावस्रानि गय बारियाव थांदों बेखौनो चान्स लाहैनांसिगौ जाबायलै रावबो थायालै बिस्रा सानाव बेखौनो खावनानै लानानै फैनो हायाबा जों अबाव मोनबावनो बिस्रानिखौनो खावहैमारनांसिगोन जोङो थाख्लाय आच्छा मेहेर बाहाय बिस्रानिखौ खावै जानाय नङादांलै बे साला एक्सट्रा इउटुबारा आंजों जोबोद लोगोथारब्रा बोरैबा आंखौ मिथिनांगौबा साहा दखान मानि पस्टार गय दखान मानि पस्टार बिदि लागायना होबा आंनि मान सन्मानासो सेस जागोनलै मेहेर भाई एसे दस्रानिखौ खावबा जाया होनबा मेहेर बाहाय बे खावनानै जानाया लोगो दोगोजों खोथा गैयालै एमजे माखौ गिबाय थायोब्रा नोंलाय खावहैनांसिगौलै बुस्थुखौथ' नुफैमायलै थाख्लाय मानसि नायहर मानसि होखावनोसै जोङो एमजेजों आंजों थाखोमालै एमजे एसे गंदबना हो आच्छा बे बाथुलजों थैथारगोन नालै एमजे नोंनो सिखाजों लागायरोथारदोलै एमजे जोंखौलाय सोर फात्ता मोनोब्रा सोर एक्सट्रा इउटुबारलै बियो फैथोंलै खाथियाव सिं सिं सांसां सिबनानै फोद्राव गारहरनोलां बे मानसिखौ आच्छा थाख्लाय मानसिखौल' मोजां नायखोमा मानसिखौ होख्लायगासिनो नै रुवाजों सानाव मानसि थाखायालै बिस्रा बेंज्लाय बै ट्रेक्टराव हा खोनोसो थाङो बियो बेयावलाय बबाव मानसि फैनांगौ जाखो होखावहैदो थां आं नायग्रा दंब्रा आं नायखोमाखादोंना बबाव फैनोब्रा बियो दिनै फैयालै हाब फाग्ला जागोनलै बे एथ' गिदिर अमाखौ बे सिखा फिसाजों बेजोंलाय बोरै थैनांगौ जाखोब्रा बेंज्लाय बे रुवाजोंनो देफैदोलै नोङो माथो बेयाव थाबाय थाखो नोंलाय देफैदो